लाजिया नों मालाय सिगाङाव बेबायदि बुंनानै लानो आं नोंखौ माला मोजां मोना आरो नोंखौ आं माला गोसोथा आरो नों सोर हो आंखौ मोजां मोनो होननानै मालाय सिगाङाव मानो आराव खालामदो आरो बेबायदि खालामबावनांगौबा मोनथिना लाखा रथ' गिथा आंनि खोथाखौबो खोनासंला आंखौ सिमा बुङो आंनो नों नैबे गोसो गोरबोखौ होखाबाय नंगौ आं नोंखौ मोजां मोनो नाथाय बुंनानै लानो हायाखै बेखायनो आं गुबुननि सिगाङाव बुंनो गोनां जादों गिथा आंखौ निमाहा होदो आंनि गोरोन्थि जाबाय बा माथो नोंलाय निमाहा बिनो गोरोंथारलाय नोंनि बे गोरोन्थिया आंनि थाखाय निमाहा होथाव नङा मा जाखो बे दाना लासिंसिंनो जेबो नङा बिदिखौ आं जेबो साना जेबो सानाबाथ' अरजाया र' दसे दंफैयो नों आंहा बेखौनो जाम्बा जाम्था बिराद नागिरदों रामसिं बे मेगनजों नुनायखौ गोसो आरो गोरबोआ मानो हास्थायो आं मिथियालै रामसिं नों मिथिगौ ना माखौ जेब्ला आं गिथाखौ लोगो मोनजेनदों गिथाया आंनि गोसो गोरबोखौ खावनानै लांदों आंनि गोसोखौ बोदोर खालामदों आरो बेखौ बै दिननिफ्रायनो गावनि जिउनि राजखुंग्रि खालामनो गोसो जायो बै गथ'आनो बिनि मुंखौ खिथायो बिनि मुङा गिथा दानि सिख्लाफोरखौ गावनि खालामनांगौआ ससा नङालै सिमां हनै राजकुमारिया मुहुर गाननानै फैगौ दिनै बाराया मोजां नङालै आफा होद मोखां दानुलासै हो मा आरोबाव नांबावगोन नामा गारलामाया गिथा नों आंखौ बेसेबां सोबाय सोबा बेसेबां राय थेवब्लाबो आं नोंखौ जेबो साना आं बेखौल' मिथिनो लुबैयो दि नों आंखौ मोजां मोनमारा ना मोनमारा बुंलाय गिथा आं नोंनि महरखौनो गियो आरो आंहा नोंखौ मोजां मोनो गोसो गोरबोआनो गैजाया अके बाय आरो आंखौ दिनैनिफ्राय फल' दा खालामसै नङाबा बाथ्राया गाज्रि जागोन हेलौ सासे सिख्लाखौ किडनेप खालामना सिगिनांगौ बियो आंनि लोगोखौ दुखुआव खोख्लैगासिनो दं अके बाय साला सैमा बेबायदि गोसोनि मानसि नोङो नोंखौ पुलिसनो केस होगोन आं साला नों एसेबां दादागिरि ना गाबनानै गगोन सानदों नोङो गामियाव नोंखौ खोन्थानानै पुलिसनो गथायनो हायाबा आंबो गिथा नङा प्लिज गिथा नों बेनिफ्राय ओंखारलांदो
आं ओंखारलांनो गिदों दाना आंनि आथिं हमनानै दानो सरि बि सरि गिता नांखौ निमाहा होदो गिता आं नों फंसे खोथा खोन्थानो सानदों मा खोथा बेलाय गिता सिमां समायना सिख्लाफोरा गावसिनि समायना महरखौ लानानै गोग्गायो बेनिखायनो समायना सिख्लाफोरजों गोसो गेलेयानो साबसिन जोंनानो भुल खालि समायना सिख्लाफोरखौल' ओंखायनो जों बायदि सेंग्राफोरखौ गारजानाय खोनाबाथाय महर गैयै सिख्लाफ्रा आफाखौ दामो महर गैयै जानो हागौ नाथाय बिसिनि साननाय हनायजों रावबो हाया गिताखौ बावगारनांगौआ आंनि थाखाय गोरलै नङा बन्धुफोर बियो आंखौ मोजां मोनाबालाय मा जानो लोगोफोर बियो सानसे सोलायगोन जुदि बियो गुबुनजों हाबा जायो ओइ बे आंहा सानसेयाव मालाबाबो जानो हाया रिलेक्स कुल डाउन प्लिज माय डियार फ्रेन्ड जुदि बेखौ सोरबाफोर किडनेप खालाम बुथारोब्ला ओइ आंनि लोगो जानानै आंनि सुथुर नोंसोर नोंनि सुथुरा जों नङा नोंनि लोगो रामसिङासो दा बियो अलरेडि किडनेप साला मा मोनसे गोसोनि मानसि नोंसोरलाय जुदि आंनि गिताया मा मोनसे जायो नोंसोर सासेयाव गनाय नङा अके गिताखौ नों मा मोजां मोनो बिनिफ्राय आं बांसिन मोजां मोनो गिताया दा आंनि खबजायाव गिताया दा बै हाग्रायावसो दङ गितानि गोसोआ जोबोर गिदिर बेखायनो जों सानैजों बेखौ हास्थायनानै मुलाम्फा गैया गिताखौ रावबो मिथियाजासे आं जिउ फोजोबगोन जाहाथे नोंबो मोना आरो आंबो मोना बे समाव आं रावनोबो जानो होआ ओंखायनो नों बेनिफ्राय थाबैनो जानगार जादो गिता नोंखौ नुनाया बेनो लास्टबो जानो हागौ आइ लाभ इउ गिता खार गिता खार गिता खार 또 허스 Simang, oi Simang, sekar Simang, oi Simang, sekar Simang, Simang.
सिमां सिमां सिखार सिमां सरि सिमां सिमां नों आंनि थाखायनो बेबायदि जानांबाय आंखौ निमाहा होदो सिमां I love you सिमां